laksya. Masih dam, accident. Tuhara. Apa mancar lah bang. Apa. Nak sar lagi sih. Nam juga dah susah lah bang. Sih. Menjom tak. Gue suruh jalan suruh masuk. 아니 코로나 걸린데. 비키가 왜 못하지? 넌 너무 힘들. 아무 데가 싫어. Okay. You were lucky. Gisinga, and they were background. Then they Rosini Treason and Grand Human by. Really, you were lucky, sir. God bless you, my son. Open your eyes. 나는 바시람나. Mr. Basiram, untuk legenda jabai. Sekian anggulia. Kalau saya akan menden, ada singa saya hara gauber. Hara. Nah, itu sekian anggulia. Kalau ini saya tinggal di mana hamilnya, কিন্তু ভবিষ্যতে হচ্ছে সাবধান থানাগান যাতে নেটি খেপ বে হারাও আর দাচিনি হারাও থাকবে না এবার দেখা কিন্তু আজকে হয়তো হাসনান দরকার জানা 근데 사고가 당했습니다. 네, 아무튼 조금씩인데. 한대 나오세요. 한대. 그러지. 내가 못 하리기 몇 년이나. 아니 이제 됐으니까. 너무 지금. 능이비 칸에 기능이야 뭐 그런 거야. 아니 호텔에서 뭐 하는 거. 아니 비카리 되게. 아니 뭐 봐서는 하네. 그 저도 빡게 생각한 거야. I love you. I love you. 大头卡拉白那个，大怕过往呢，怕鸡呀。但个当能怕老子那我时间，他们要老早放那个，能不要回来比咱妈这个个咱们是路边的。आं हागोन हागौमानि आं नाजागोन हागोन होनदों फा गैया आं मोनसे खोथा बुंनो बिदिना मा मोनसेयाव हाजारखौनो बुंना नोङो जों सानबैसे समाजनि मेगनाव बिदि हाद्रि बाला सानानै थाबाय थानो सैथोआ दि बेरखांनोसै माने जोंनि जुलिया गोख्रै जानांसिगोन इम्पसिबल सोमस्रि आं हाबानि थाखाय दा थियारि नङा
आरो हाबा लानांगौब्लाबो आं आइनि बिथोन लाग्रोनांगोन। बिथोन मोनाब्ला? जुदि बिथोन मोनाबाथ' थाथ'नांगोन। मानो इसिथाब? गथ'नि बिमा जाबोगासिनो दं। मा बुंखो नों? गथ'नि बिमा? औ, नोंनि आंनि अननायनि नेरसोन। सरि सानस्रि, हाबानि थाखाय आं दा थियारि नङा। हाबानि थाखाय आंनाव दा रां थुबुर गैथ'वा। आंथ' नोंनाव रां बियाखैना, आंनो नांगौ जों सानैनि जुलि। But how? By court marriage. आयै, आं नोंनि बिथोननि अनगा बादगा हाबा मावनानै गोरोन्थि खालामनाय जाबाय। आंखौ निमाहा हो। सासे फिसा सानस्रि, मा नायलाबाय थाखो? नों आफैला सानस्रि। बेलाय सोरथो जाखो? आंनि फंबाय मिथिंगा। मिथिंगा, ओजों फै। माथो दाहोनाथों लावखारथों। सानस्रि, नोंथ' न'खरनि लोखि। आइया हारसिं मावनानै जायो। आइखौ हेफाजाब होनो नों न'आव थादो, आं डिउटियाव थांसै दे। आं थाया, आं न'आवबो बिदि मावनानै जाफेराखै। बिदि नङाब्रा, आइया जोंखौ इसिबां गोरलै नाजावदों, नोंखौ नुबायना? आइखौ हेफाजाब होनो आरो गोसोखौ खुसि खालामनो नों थादोब्रा। आइयै, आं थांसै थादो। मिथिंगा, थादो दे। थांदो फिसा। नाम्बार जेबो खुसियाव लाखिलै। सोमस्रियाय, सिखारद'। नोंबो नाङा स्कुलाव थांनो सानदों, ओंखामा माबा सङाबा। माबे दोआवलाय ओंखाम संसै आंलाय? मिथिंगा, आंनो मोखां सुनो दै लाबोहाय। मानगोनां हौवा नालाय, आंबा मानो दै बिहरफ्रांगारखो? नों आंनि न'आव मावनानै जानो हानाय नङा, थांफिनदो न'आव। दा नों मानो जानो फैगोन होनबा सानस्रि? आं नोंखौ जोंनि न'खरखौ
दैथिं आरो फोसाबथों होननानैसो गारबोदोंमोनलाय। आं नोंजोंल' गोरोबनो हायो नोंनि न'खरजों गोरोबनो हाया। नों जोंनि न'खरजों गोरोबनो हायाब्ला आं नोंजों बोरै गोरोबनो हानो? आं दिनैसिम आंनि जिउनि बे थाखोसिम सफैनायनि गुदियाव सोर दं बेखौ मिथिगौ। आंनि जेनोखि आइ बिखानि थैखौ दै खालामनानै मालायनाव बिफुं लामै लामै आइया आंखौ मानसि खालामबोदों। आइया जेरै आफानि बोसोनखौ फालिबोदों बिदिनो आंबो आइनि बोसोनखौ गनथि गनथि फालिनांगोन बेखौ मिथिबाय। आं नोंनि हिनजाव संसारखौ जों सानैजों जागोन। बेवहाय बिमानि बेसेना देरसिन ना आं देरसिन? आइनि बेसेना देरसिन। आइनि जावैसोनि बोसोनखौ फेलें खालायनाया थिग नङा। गोजोन्थों। नाथाय जावैसोआ आंनि खोथाखौ एसे खोनासंनांगोन। जिरायदो आफा। नों मिथिगौ सोमसिनि अनगायै आंहा रावबो गथ' गैया। आं थैयोब्ला बे एसे गिदिर संसारखौ सोर नायनो? बिनिखायनो बुङो आं जावैसो, जिबौआबो दाथैथों लावथियाबो दाबायथों। बिमानि अननायाबो थाथों, सोमसिनि खोथायाबो थाथों। जावैसोआ जामायजो आरो जावैसो उन्दैखौ लानानै आंनियावनो रायजो जाहैदो। नोंखुनजोआ आलासि जानो लेंहरदों। गाबोन सुटि लानानै सानैबो थांदो। आंहा समायाबो गैला, रिक्सा नेगासिनो दं। बोलो थांदो आफा। आं नोंदानाव फैसा बिना लायबावदो थां। हरगोन ना हराब्रा आं बालायलांबायलै। आदालै आइया फैसा एसे बिहरदोंमोन। जानोबो गैला न' लुनोबो गैया। एसे अननानै हरदो। गैयालै गैया आं बेसे हाबावनो? मोनसे खोथा गोसोआव लाखि दे, नोंसोरबो आखाइ हेबनानै दाथा। माथो बुंहरखो? मा बुंनो? जोंहा आखाइ हेबनानै थायोनो आरो गाव बुंबावदों नोंसोरजों आंहा खुनु सोमोन्दो गैलानो। थाथों जा गलामनि फिसाखा जेरैखि जादों जों खाफालाव दंबा मोनजागोन। जानोबो गैथ्रा आफा थौनो मायंनाव माइ हायदिनि। थौ ओइ आबै सना, बे माइखौ मारा होब्लासो मोनगोन। जानो गैथ्रामोन आबौ। दे जागोन दे आबै, खुनुरुखुम सालायखादो। दा फैसाखौ दा बेलासियाव लाफैदो दे। जागोन आयं, दा जानो दंखायो एसे। रिक्सायावलाहाय सालायदो। Simon, gitu. Paklah, pasti lah, hubungan lah.
मिथिंगा नों बिबारखौ जोबोद मोजां मोना औ रजे रजे बिबारा मानो बारो दे बिबार मानो बारो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो खोमसियाव खौराङावबो रिथि रिथा हाथरखि दान सोरांखौ मिसायावबो बायदि रोखोम बिबार बारि सोरगिदिं जेरैबो समायना रमायना मिथिंगा समायना जायनि गोसोआ रोजे गासैबो समायना अनसुला जायनि गोसोआ रोजे बयखौबो सानो अनसुला बिबारनो बिबार मानो बारो बे सिखिरिखौ बरायहरनो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो बारदों आंनि मेगनाव बाहा बिरहां गोसो आंनि बिनि साखाथियाव थानो लुबैयो मोनहास'आ गोबानो लुबैयो खाथियाव मोना बार फैदो रजे आंनि बिबार बागाना गेलेफैदो रजे आंनि उदां बिखाया बिबारनो बिबार मानो बारो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो
बारनो बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ बराय हरनो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो खोमसि अख्राङावबो रिथि रिथा हाथरखि दानसोरां फुंनि सायावबो बायदि रोखोम बिबार बारि सोरगिदिं जेरैबो समायना रमायना मिथिंगा समायना जायनि गोसोआ रोजे गासिबो समायना अनसुला जायनि गोसोआ रोजे बयखौबो सानो अनसुला बिबारनो बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ बराय हरनो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो ओइ नों मानो फर्म फिलाप खालामहैयाखैब्रा लास्टआ गाबोननोलै प्रिन्सिपालानोखौ लेंहरथारदों नंगौ नामा फैसानो गैयाब्रा मा फरायजानो दा नोंदानाव फैसा बिबावदो दामबाबो बिनो बाबायलां मोखां गमा नायलायलांला बाथारबाय आं नोंखौ मोननानै आं जोबोद खुसिसो आइ आंनि फंबाय गासिबो बावलांनो हाबाय नों एसे मोजां नों जेबो सिन्था दाखालाम बिदिनोखा आं थासान्दियाव नै मानो फैबावलायखो हा फैसा नांगौलै फर्म फिलापनि लास्टआ दिनैनो आं बेखौनो बुंफैगोन सानखाथारदों दाखालिनो बुंबायना आङो गैया होननानै राङा बिफां दं नामाब्रा खाब्लानो मोननाय नै खापसे लोंलांदों रुनानै No. दिनैनिफ्राय नों आंनि बिदा नङा आंनि आदा बिनिफ्राय थैबाय Let them go! Get out! सिखाव फैसा दारथ'लै फर्म फिलापआ गाबोननो लास्ट आंथ' सिखाव नंलाना आंनाव मारै फैसा नांगौ हरथ'दोब्रा गैया एकदम गैया आरे ब्रादारनि बिहावानोथ' गोनां ना मा सिन्था थाखा फैसानि बिहैबानो जायो आफा जावैसेन दै फै जिरायफै मानो फैदोंमोन जावैसो माबा गोनां खौरां दङ आंनो एसे फैसा नांथ'गौमोन आफा फर्म फिलाप लास्ट डेटआ दिनैनोथार दा आं जेरावबो बुथुमनो हायाखिसै आफाया अननानै एसे हरथ'दो नङाबा आंहा ओरैनो बोसोरसे थांनोसै हाबाब जावैसो दंब्लालाय मामोनसै दाबादियाव थैब्ला घाट बारनोनो गरसेबो फैसा गैया बिदिबा थांनोसै आफा दे धोरोम बेलाय दंब्ला हरथारगौमोन आं थांदो थां दस्राफ्राव एसे बेबस्था खालामना लाहैदो जोंनो रांबो हरलानो फैसाबो हरलानो बे जाथों गावहा बिसि महारानिजों जयै बेरै लोंगासिनो दं आरो गाव बुंबावदों नोंसोरजों आंहा खुनु सोमोन्दो गैलानो आंनि न'खरा बेहेराव गाब्र'जेनबाय
रजाया आं नोंनि हाबानि तारिखखौ थिग खालामबायमोनलै आइ नों मानो बिदि खालामनो नागिरखो आं दानो हाबा जानो लायो आं BE पास खालामनांगौना नङालै आइ मानसियाबोथ' साख्रि मोनखानायब्रा आइ लेखाबो गोरोंखा बिनिखायसो आं नोंखौ हाबा जाजानो लुबैदों माखौथो सिन्था खालामदों नोंलाय नोंनि परिखानि थाखायथ' नोङो फर्माव फिलाप खालामखाबायना नोङो गासिबो नों मानो बिदि सानो आं बायो मानो बिदिब्रा आइ नोंनि मोजांनि थाखायसो आं बुंदोंलैब्रा नाङा गिनाङालै आइ नों फरायना आं दङना सेंग्रायाबो अभारसिजार आइ साख्रि मोनखानाय मानि नों दुखु मोनदों आइ बिफा जानानै आं नोंनि सुख रायजो जानायखौ लुबैयो आइ जिंगा दासै आइ जिंगा दासै आङो नै गासिबो थिग खालामगोन आइ फैमा जाबाय फिसा आंनि मिजिं थिनाया बायफ्लेलांबाय सनानि सिमाङा बेहेराव गाब्रबाय आंनि संसारा जावैसो आंथ' देहाखौ बारा मोनगासिनो दं मानसिनि देहा थास' बिलाइनि दै बादि दानो दं दानो गैया बेनिखायनो आं नोंनिफ्राय मोनसे जोबथा राव मोनजानो लुगैदों आं बाथ्राया बेनो जावैसो आंहालाय दा सोर दंबावो बेनिखायनो आंनि सम्पतिखौ बेंनानै लादो जाजाया माथो नोंहालाय माथो दंबावो ना बिमा मा न' ना फंबाय दंबावो आइ आफामोननि साननायानो जाथोंसै हामथारबाय फिसा मिथिंगा आफा आं नोंखौ नागारनानै थांनाय जानोसै आंनि देहाया बारा जानो फंसे बाथ्रा खोनासं आफा मिथिंगा नोंखौ मानसि खालामनो हानाय नंला नोंनि खाफालखौ नों दानानै लादो आं नोंखौ नागारनानै थांनाय जानोसै आयं मायं बहा थांनो डिउटियाव थांना एसे थांबाया मैया थैबाय मानो थाङाखै आयं थैबाय थैबाय नालाय जोब्बाय माथो खालामबावनो मानसिया उजिब्ला खेबसे थैखायो आयं आबहाय गाबनांगौ मा दङ हाजा आयं नै समायसे बारा जाबायानो डिउटियाव थांसै जाबाय दे मा बिखानि गथ'लै बिसोर सिबिनां आदा गिबियाव आंनि खुलुमनाय नाजाव बेसेबा गोबाव दिननिफ्राय जोंदि मोजां मोनलायबोदोंमोन थैस' थांस'नि सदबांसा लाबोदोंमोन बे मोजां मोनलायनायनि दौलेङा थबस्र' जासिगोन सासे अभारसियारजों आंनि जुलिनि खालार दाबाय आं आफानि जबानखौ फेलें खालामनो हायाखिसै मिथिंगा आंखौ निमाहा होदो एबा गुबुन राहा लादो एसेनोसै नोंनि रजे नोंनि खाफालखौ नों दाननानै लादो आफा बेनो नोंसिनि देरगानाया फिसाज्ला गिर्जाखौ मानबायग्रा दा मानो मालायनाव गलाम बायदि आखाइनाव जफैदों गैया जोंनाव रां गरसेबो गैया जेबो गैया नोंसोर बादि आं सिखाव नङा नोंसोर सिखाव गना मोनजायोब्ला आंनाव मानोसो रां सादि फैबावनांगौ हा फाइटिं रोंगोना रोङा आंलाय रोंगौ दे Ante bele baba, aye jangan kita aye, Dende, ya, dari be, wahai kudo. Anak apa ya? Engineer jangan angule, engineer jangan nama jangan angule, kakak, mati jangan, engineer. Lah, mami tawar,
Apa pula lagi? Sudah lama dah ni Nua. Ya. No. Jabai, dah. Dah. Dah hôn dah. Dah. Pergi leo. Pergi ke? Selamat. Untuk memulai. Pergi ke? Ada usul lain hwnna, itu salah nampak. Dah, kembali tu hanya. Angkat ke fangse. Ayah mata bapa itu jaga. Yang mana jadi kalau. Dia nak apa mati. Apa tanda? Mitong thangbai. Aman apa jadi ni se. Di mana be korulung kena senaden lay. Ini apa ni? Oi. Phải chạy. Mau ni phải chạy đi be. Jangan namla. Mau ni phải chạy. Đâu thế ini boleh sama berlabuh. Hei, patra kau macam bung. Jaga berarti kalamnai. Nimha. Kau. Ja. Awas sengra, jebet pakai tahu nengi gehua. Pai sengra bai au sirai leh ni angte. Come on. Meeting dah, come in. Yes, Your Honor. Introduce young boy in treasury. This, hello, welcome. You're my new friend. Come on, just follow me. Ayah pastinya berat tu kita temu mana. Tiba, ini kau bukan sana hali, mata kalamnai. Jenunga. Anu tu dong na, nekni samput juga lagi ni kai. Kapna. Sama. Ang lagi kan. Nekni ayah pani mal morja tak kuang lagi kan. Nengi omnya orang pejeng. Nengi tu ang hijau na, nengi ang serge. Angki nengu kat nanti tanggen nama. Dah, sama. Kharasong 303. Yes. Tamana beliau ni Nepal ni Bir Bahadur Kshetriya. Baji Krodi Brown Sugar Actions Company. Dekau ni Michi Baitu Arnungabla. Kenapa meeting dah? Jangan ibu sama ni, nomor.
Bos, बे दाख्लैसो हाबनायनो बिदि बिबान होनाया हालुवाखो आंहाबो नैबे भरा दङ मिथिबायथ' Sorry boss. नोंनि खामानियाव हाथियारफोरनि जरुरत जानो हागौ बेनिखायनो रैखाथिनि गंसे जिनिस No need boss. आं माब्लाबाबो हाथियारजों गेलेया नैबे आखाइ थासान्दियाव आंनि थाखाय बेफोरबायदि हाथियारनि जेबो जरुर गैया Shabash, my boy. Good luck. 303 नि सायाव नों एसे मोजाङै दिथा होनांगोन मिथिबायथ' Yes sir. Yes sir. नोङो 303 खौ मोजां हेफाजाब आरो गोख्रों नोजोर लाखिनांगोन मिथिबायथ' Yes sir. आंनि नामा Captain Budla. Now you may go. Thank you sir. Oh, sorry sir. Captain Budla. Come on, hurry up, hurry up. Bini. Hurry up. Oh, yes, like you are. Here, 500B, no evaluation. Sorry sir. Mala. Huh? Sorry, sir. My bag is guy. That guy. Yes, sir, this guy. Follow that. Hello.
트레저러 트리가 마트 다고 소피하지. 그다음 마치고 에파기도 비반을 나 진짜 했나? Wait to my boy. आंहा बिनि सायाव जोबोद फोथायनाय दं. He must be successful, I think. Sir, very smart and wonderful action. See this. Wow! Good, my boy. I like it. Let us celebrate a party. I'm very proud of all of you. दादागिरी बैठा साला गासिबो सेस खालामनांगौ नोंनि नाम्बार दादागिरि खालामनो Jadwbla, salah, kekeh, dadah sore. Gila, betapa. Hey, Rose. Darmasti. Hey, Rose. Rose. Man kata salam jadi, nang pani nom dia nang hal dia tu le. Betali. Ang betali nang betala. Jat
nâng फिसाइखौ नायगासिनो नोंलाय आंबोथ' नोंनि बिसि आंनि दुखु दालाखौ फिसाया बुजियाब्ला सोर बुजिनांगौ जाखो सामफ्रामबो सानथ्रोब हरथ्रोब जौ लोंनानै न'आव फैनानै बिसिजों दुमदाखा खालामफैयो नोङो हाबानि उननिफ्रायनो दिनैसिमबो आं नोंनिफ्राय बाथ्रा फंसेबो गोदै मोनाखै बिसि जानानै आंखि नोंनिफ्राय एसेबो अननाय मोननाङा बिसि जानानै आंहाखि फिसायनि न' गोजोनै थानायनि मोन्थाय गैया आं मोन्थाय मिथिया आं मिथिगौ हिनजाव जाथिया फिसायनि बान्दि बे जाया बान्दिनि बेसेना रां रुफा नाथाय बिसिनि बेसेना फिसायनि अननाय quick hurry hurry up quick yes come on let's hurry up let's go come on hurry up Yes, okay. No, you must try. Okay, I'm trying now. That's it. Thank you, sir. Satisfied?